लोगोफोर जों दा बिहार पाटनायाव डक्टरनाव थांगासिनो दङ जों गुवाहाटीनिफ्राय गाखोबाय लोगोफोर दा जों ट्रेन सायाव दङ लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर हरनि आदार जाखांनानै खायफाबा उन्दुबाय खायफाबा जिरायनानै दं 8टाल'सो जादों ओमफ्राय माखासे उन्दुबाय नै बेनिफ्राय मेडिकेला बेनो आं इसेबां गाज्रि मोनाखै खिन्थु बेलेगाव फैसा थाखाफ्रा बेसेबां थाङा आं मिथिया नाथाय बेनो फार्स्ट जों फैनाय बेनिफ्राय डक्टरा एक्सपार्ट होननानै जों मिथिदों दा ओमफ्राय इसोरनि अननायाव साक्सेस जालांबानो जाबायसै नै बेवहाय दोनदों दिनै अपारेशन खालामसिगोन दसे उनावनो बेखौ अपारेशनाव लांसिगोन रेडी टेंशन है क्या टेंशन फ्री लोगोफोर नै दा अपारेशन खालामनानै बेडआव दोनफैबाय आंना हासबेन्डआ 6 माससो सिगां बाइक एक्सिडेन्ट जादोंमोन लोगोफोर बेनिफ्राय मिथियाखैमोन सिङाव मोनसे रोदा बायदि माने लिगामेन्ट होननाय मोनसे बुस्थुआ अपारेशन जादों बेनिफ्राय दा अपारेशननिफ्राय लाबोनानै बेडआव फुथुफैबाय बेनिफ्राय दा सानायाबो दं नालाय दा जेबो जानो हाथ'वाखै नै ओंखाम होफैबाय मेडिकेलनिफ्राय दा ओंखामखौ जानो हाथ'वाखै नारेंखल दाब माबा माबि कफि बायदिसिना लोंहोग्रोदों गाव खर'आ माबायोब्ला गिदिंनायफ्रा एसे मोजां मोनोब्ला हयथ' गाव जागोन बेनिफ्राय नायनोसै दाहाय मा एसे रुटिफोर जानो हायोबा जाहोनोसै लोगोफोर दा नै जोंजों दंफायो आसामनिफ्राय बिथांमोनहा आसामनिफ्राय फैदों आसाम क'रपरा एसे অলপ হজাই আৰু ৰিলিজ কেতিয়া হ'ব বুলি কৈছে আমাৰ ৰিলিজ আজি 9 দিন হ'ল 11 দিনৰ দিনা ৰিলিজ হ'ব হোৱাটো হ'ব এতিয়া টিকেট টিকেট বনোৱা নাই বনোৱা নাই না হোৱা নাই 3 তাৰিখ ৰিলিজ দিব কি নাই এতিয়া চিয়ৰ কনফাৰ্ম হোৱা নাই আৰু ন माने बिथांमोनहा हजाइनिफ्राय फैदों बेनिफ्राय दा 11 दिन लाखिनानै हगारो होनदों नाथाय हगारगोन ना हगारा दाबो सियर जायाखै बिसोर ट्रेननि टिकेट लानो हायाखै बिथांमोनहाबो जोंजों एखे लगे नै बेयावनो आसामनि ज' लोगो मोनफैबाय बेवहाय आंनि हासबेन्डनि बेनिफ्राय नै बिथांमोनहा हजाइनिफ्राय फैदों बाय बाय পিছত খবৰ ল'ম দে পিছত খবৰ ল'ম ফোन কৰিম बिथांमोनहा थांसिगोन जोंनि आसामनिमोन बेनिफ्राय बिथांमोनहा रिलिज जाग्रोबाय दा मोजाङै मोजां थांथोंसै बिथांमोनहाबो बिथांमोनहा जोंनि सिगांनो जादोंमोन अपारेशना दे ভালে ভালে যাব বাই বাই খবৰ ল'ম দেই আৰু ফোন কৰিম দে অলপ চলিব পৰা হৈছেতো दे थांसै नो खोनाबाय बाय बाय थांबाय बिथांमोनहा लोगोफोर आरोबाव नैबे बिथांखौ नाय बिथाङा झारखन्डनिफ्रायमोन जों बे मेडिकेलावनो लोगो मोनदों आरो बिथाङा बिमाखौ इलाज खालामनो फैदों बिथांनाबो बिमाया आथिं बायदों बेनिफ्राय बिथांजों जोंहा गोबां खोथा सोलोंनो गोनां खोनासं लोगोफोर सर आपका तो रिजाइन किया है ना दुख नहीं है इसलिए दुख नहीं ना कि मेरी माँ से ज़्यादा पैसा और नौकरी नहीं है हाँ ये हमको दोबारा नहीं मिलेगी वो हमको जब चाहेंगे तब मिलेगा अच्छा लोगोफोर बिथाङा साख्रि मावोमोन साइन्स आरो मेथ्सनि टिचारमोन बिथाङा बिनिफ्राय न'खरनि बिदा फंबाय गासैबो बिब' बिनानावफ्रा साख्रि मावनानै गोजान गोजान थाजोबो बिनि हिन्जावाबो गोजानाव थायो बिनिखाय बिमाखौ जोथोन लानो थाखाय बिथाङा बे जोनोमाव गावनि साख्रिखौ रिजाइन होबाय मानोना बिथाङा आरोबाव जोंखौ बुंदों जे थाखा फैसा धोन सम्पतिखौ जों जेब्ला नांगौ अब्लानो मोनगोन नाथाय बिमाया थांनायनि उनाव मालाबाबो जों बिमाखौ खेबनै नागिरबाबो मोनफिना बिनिखायनो आंहा साख्रि रिजाइन होनायाव जेबो दुखु गैया होननानै जोंनो फोरमायदों लोगोफोर रिलिज जाबाय जा थांनोसै दिनै मेडिकेल ट्रिटमेन्ट जोब्बाय बेनिफ्राय जों दा थांनो ओंखारबाय लोगोफोर नै अपारेशननि
13 दिन उनाव दिनै रिलिज जाबाय इनिफ्राय जोङो दा थांनो ओंखारबाय लोगोफोर जों दा एयारपर्टआव थांनो ओंखारबाय हाँ 13 तारीख को बुलाया सॉरी 18 तारीख को बुलाया मार्च का 18 मार्च को हाँ आप लोगों का रिलीज कब होने वाला है हम लोग को फिर बुलाया 12 मार्च को 12 मार्च तो पहले हाँ ऑपरेशन तो हो चुका है ना ऑपरेशन तो और एक सर्जरी बाकी है अच्छा तो रिलीज कब होगा आप लोगों का रिलीज जब देखिए एक सर्जरी के बाद ही बताएंगे अशोक फिर बताएंगे अच्छा और कहाँ से थे आप मैं बिहार से जाएंगे तो जब उठा दे ना चल हाँ। देवघर जाने के लिए अच्छा मैं वहाँ से अच्छा बिथाङाबो बिहारनिफ्रायनो हाय बोलिए हाय लो हाय मेरा चैनल में आने के लिए अच्छा थैंक यू लाइक करें शेयर करें ओमफ्राय बिथाङाबो ट्रिटमेन्ट लाफैदों बे गासिबो रुम बेमारिफोर थाफैग्रा बेनिफ्राय जों दा थांनो ओंखारबाय लोगोफोर नै हमारा सेवादार भैया नमस्ते बोलिए भैया नमस्ते हाँ बहुत अच्छा लगता है ना ऐसे मिलने से हम लोग तो आज आ रहे हैं थोड़ा आपको नया तो आइएगा ही बुकिंग हुआ क्या हमारा रूम का हुआ नहीं ना अच्छा बिथाङानो जोंखौ नायबाय थाग्रा न' सिबग्रा बेनिफ्राय आं जोंनि रुमाव हाबलांनोसै लोगोफोर ओंखारबाय करिसेना नाय एथसेयाव ओंखारबाय खरा नै रेडि जानानै दंजोबो थांग्राफ्रा बेनिफ्राय आं गारि दे ओंखारद' गासिबो बेगाव गासिबो सोजोबखाबाय जों दिनै थांसिगोन लोगोफोर बेनिफ्राय नै गासिबो रेडि जाजोबखाबाय ओंखारखाबाय थफ्ला थफ्लि जुजोबखाबाय गारि फैनायनि इन्तिजार बेनिफ्राय आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो थेंक इउ